थांनाय 19 जानुवारियाव जि जाथायाव जादोंमोन आरो नोङो फंबायाबो नैबे जाथायाव दंफायोमोन मा नुवामोन नों बे जाथायाव खुलुमबाय आंनि मुङा जगेराज ब्रह्मा आं बे जाथायाव नुदों बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो बेनि उनाव आइनिया माबानानै नुवासै ओमफ्राय नोंखौ उनाव गारिनिफ्राय दिहुननानै लांबाय बिसोरो बिलथायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय ओमफ्राय बुबाय बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन सिखा दंमोन बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो नोङो मा इन्जुर जाखो ओमफ्राय आंनावथ' आखाइ बायदों ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों आरो बिखा थिखा बुजोबदों आरो सिनस्रियावबो बुदों थाबायनो लासै लासैसो हायो स्कुल फरायो क'क्राझार बिद्यापीठआ क्लास 9 फरायो आं दाथ' हानाय नंला आं हाथ'नाय नंला परिखाबो जानोसै आच्छा जेब्ला गारिनिफ्राय नोंनि बिफा आरो सासे गारि सालायग्रा बेखौ नोङो सिगांग्रो नुनानै मा सानामोन आंथ' फार्स्टआवनो गिदोंसोमोन आं थैखासिगोनसो नंखादोंमोन बिसोर साबैसे दंमोन बे जाथायथिलियाव बिसोरो बिराद बुरजा दंमोन साननो हाखवा औ माने जाय जेरै हागौ बिसोरो माने नोंसोरखौ बुलाबायदों आक्रमन खालामदों अन्थाइ गिदिरजों खुबैदों फिसाबो दङ गिदिरबो दङ बुनाय समाव नोंजों जेबो रायलायाखै खुलुमबायदोंमोन आंखौबो जेबो माबायाखै रायलायाखैबो खालि बुदोंल' बुदों माजों बुदों नों थाल दङ गनजोंबो बुदों बाथामफोरजों बुदों औवा दालाय बेफोरजोंबो बुजोबदों सिखाजोंबो आथिङाव दानदों बैयाव गाहायाव दा बहाय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो गुवाहाटि GMC न'आव माला फैया न'आव हस्पिटालनिफ्राय 29 थारिखआव फैदों दा थांफिननांगौ फरायसा हिसाबै आरो जाथायाव जिथु गोब्राब जोखोम मोननाय हिसाबै सरकारखौ मा खावलायनो लुगैयो नोङो सरकारा आंनि थाखाय फिसा फिसौबाबो गभर्नमेन्ट जब होबा मोजां जायो आरो आसाम सरकार आरो BTC सरकारा जागोन